गिदिर सार माने सुबुं गमा फैबाय हाबाफारिनि थाखाय बाख्नायनांगोन मानि जोङो आसामनि मोन 26 अर्गानाइजेशननि मोनसे आमब्रेला अर्गानाइजेशन सिसिटुआ कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबल अर्गानाइजेशन्स आसामनि आह्वानाव मोनसे मास गेदारिं मोनसे गणसमावेश सनापुर मिनि स्टेडियामाव जागासिनो आरो बे मास गेदारिंनि थ्रुयै जोङो आसामनि मोनद' हारिनि ट्राइबेल स्टेटासखौ बिरुद खालामदों जों अपोज खालामदों भेहेमेन्टलि अपोज खालामदों आरो बे अपोजिशना आनइकुइभोकेल अपोजिशन आसामनि गासै रिकगनाइज सेडुल ट्राइबफोरा बेखौ अपोज खालामो मानोना बे मोनद' एडभान्स आरो पपुलास ग्रुपफोरा जुदि सेडुल ट्राइब स्टेटास मोनोब्ला दानि थाखानाय ट्राइबेलफोरा बिथांमोननि पलिटिकल राइट्स बा एडुकेशनल राइट्स सशियेल राइट्स कालचारेल राइट्स एबा कन्स्टिट्यूशनल राइट्सनिफ्राय आरो फिन खेबसे डिप्राइभ जाबावगोन खहा जागोन गोबां खहा जागोन थारमाने 96आव मोनसेल' हारिखौ एसटि खालामनाय समाव जोंनि थाखाय थाखानाय एसटिपिनि थाखाय थाखानाय मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज आयुर्वेदिक कलेज आरो गोबां हायर एडुकेशननि जेसेबां रिजार्भ सिटआव 80 to 90% राजबंशीनि स्टुडेन्टफोरा सोनानै लाजोबदोंमोन आरो माजुलि एसटि रिजार्भ सिट एसेम्बलि बै सिटनिफ्रायबो करुणा दत्त नामनि सासे एमएलए देरहानो हादोंमोन गतिके दाथ' आहमफोराबो आहम सुतिया आरो आदिबासीफोर बा टि ट्राइब बेसोर जाबाय पपुलास ग्रुप आरो एडभान्स ग्रुप बे ग्रुपफोरा जुदि सेडुल ट्राइब स्टेटास मोनोब्ला जों जोबस्रांलांगोन जोंनि पलिटिकेल रिप्रेजेन्टेसना लासै लासै गैया जालांगोन आरो दा बे 6 शिडिउलनि अट'नमियानो जा बा आन्डार स्टेट एक्ट अट'नमास काउन्सिलानो जा मोनफ्रोमबो अट'नमास काउन्सिलनि रिजार्भ सिटफोराव बै मोनद' हारिनि केन्डिडेटफोरा कन्टेस्ट खालामनो हागोन कारण गभर्नमेन्ट अफ इन्डियाआव बा माने कन्स्टिटिउसन अफ इन्डियाआव ट्राइबेलनि गेजेराव डिफारेन्सिएसन थाया प्रभेद थाया बे एसटि ए एसटि बि हिसाबै केटेगराइज खालामनो हाया एसटि एसटिआनोखा ओंखायनो जोंहा मा जागोन जों जब मोननो थाखायबो कमप्लिट खालामनो हानाय नङागोन आरो पलिटिकेलि टटेलि जों डिप्राइभ जागोन आरो हायर एडुकेसनाव जोङो तमाम डिप्राइभ जागोन अल इन्डिया लेभेलनि जेसेबां कम्पिटिटिभ एग्जामिनेसन जोङो माने कमप्लिट खालामनो हानाय नङागोन The competition will be between Minas of Rajasthan and mainstream Assamese society. तारमाने बिसोर mainstream society आरो mainstream Assamनि mainstream society को जेब्लायबो ट्राइबेल स्टेटास होफेराखै इभेन इंराजाबो बे mainstream society फोरनो सेपारेट एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम होआखै माने आलादा एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम बिथांमोननो दानानै होआखै दा बे जाबाय आसामनि ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे कन्सपिरेसि बे कन्सपिरेसिखौ जेरैखि जाया जों होबथानांगोन जों खौसे जाना होबथानांगोन आरो सिसिटुआ बे खामानिखौनो जों मावगासिनो मोनद' हारिखौ जुदि माने एसटि खालामोब्ला आसाम रायजोआवबो एसटि रायजो हिसाबै गनायथि मोनगोन होननानै बिथांमोना बुङो बोरै मोनगोन इन्डियान कन्स्टिटिउसनाव बेफोरबायदि खुनु प्रभिजन गैया ट्राइबेल स्टेट हिसाबै इन्डियान कन्स्टिटिउसनाव गैया ट्राइबेल पपुलेटेड बा ट्राइबेल डमिनेटेड स्टेट थानो हानाय खिन्थु दासिमनो ट्राइबेल स्टेट होननानै जा इन्डियान कन्स्टिटिउसनाव गैया आरो बे धारणाया जाबाय बे काल्पनिक मोनसे धारणा आरो बे धारणाखौ मानसिफोरनि खर'आव सोनानै जोंखौ फोजोबस्रांनायनि मोनसे कन्सपिरेसि दा बिथांमोना जिहेतु बे मोनसे बिराद गुदुं थासारि जुबिन गार्गखौ लानानै बे जुबिन गार्गनि जि माने रिजार्भ खालामनाय बेखौ होबथानो थाखायसो नैबे द' हारिखौ माने जनजातिकरन खालामनायनि मोनसे राइज खालामदों मा पलिटिकेल लाबालाबनि थाखाय पलिटिकेल अंक बिथांमोना मा दं जों मिथिया जोंनि बाथ्राया जाबाय मा जोंनि मिनिमाम कन्स्टिटिउसनेल राइट्सआ प्रटेक्ट जानांगौ सोर पलिटिकल पार्टिया रुल खालामगोन सोर इलेक्शनाव जेनगोन सोर माबा देरहागोन बा माबानिया जुबिन गार्गनि थैनायनि उनाव मा पलिटिकल सिचुएशन जोंहा बे मेटार नङा जोंनि मेटारा जाबाय दा एक्जिस्टिं जोंनि ट्राइबेलफोरनि बेनिफिटखिनिया खहा जादों दा नुबाय जिहेतु इलेक्शन फैबाय थादों आरो बेनि थाखायनो हयथ' दिनै बिथांमोना बे राइजखौ दैखांदों नामा जेराव माने द' हारिखौ माने पपुलास हारिखौ जेनेबा बिथांमोन जुदि एसटि खालामनानै दिनै देरहालांनायनि बेदि मोनसे माबा दङ नामा आरो एसटिनि जि थाट मोनथाय सर्ट टार्म पलिसि थानोबो हानाय माने सर्ट टार्म पलिटिकल गेननि थाखाय कन्सपिरेसि खालामनोबो बा माने स्ट्रेटेजिबो थानो हानाय
जे मोनद' हारिखौ एसटि खालामनानै भुटखौ मोनजोबगोन होननानै खिन्थु सब भुटथ' बिजेपिआ मोनजोबा कंग्रेसआबोथ' मोनगोन गुबुन गुबुन पलिटिकेल माने माबाफोराबो हान्जाफोराबोथ' भुटखौ मोनगोन गतिके मेजर शेयारखौ बिथांमोना मोनगोन होननानै बोरै बुंनो हानो आरो बेखौ स्टार्टिं खालामदोंमोन कंग्रेसआनो कंग्रेसनि दिनावसो रिकमेन्डेसन दिनहरदोंमोन आरो जे 8 टाइम्स टार्न डाउन खालामदों रिजेक्ट खालामदों दा फैबाय थानायाव जुदि माने नोंथां दिनैनि बे सुबुंगुमानि गेजेरजों जुदि लाखियाब्ला फैबाय थानाय समाव मा हाबाफारि जोङो राजा लामायाव ओंखारबोगोन जोङो सोमावसारगोन बेथ' स्टार्टिं बे आराम्भनिसो जादों जोङो जागायजेनदोंसो गतिके आरो उपाय गैयाब्ला जोङो सुप्रिम कर्ट पर्यन्त जों थांनायनि थाखाय थियारि जानानै थाखाबाय जों थेंक इउ सार